मोजाङै अर्गानाइज खालामनाय मिटिं बियो खुब मोजां मोनदों आङो फैनानै अनेक बोसोरनि उनाव आबसुनि मिटिंआव फैदों आङो ओमफ्राय भेरि वेल अर्गानाइज मिटिं खुब ভাল পালো আহি পেলাই ইট ইজ something very important ABSU ডেকা ল'ৰা আৰু আমাৰ young groups they can reform the society. It is what I hope. I have stressed on these issues. The society কি লাগে সংস্কাৰৰ কাৰণে হেতু একো মোজা মন বাই फरायसाफ्रा जौगानाय हारि जौगानाय थाखाय मा खामानि मावनांगौ बेखौ बुंबाय आङो मा खामानि मावनांगौ मिटिंआव बुंबाय that they must take up some social responsibilities. ससाइटिनि मोनसे दायित्व लानांगौ बिसोर जे संस्कार खालामनायखौ जेनेबा बे जौ बारा लोंनाय दायनाय दायनि बुथारलायनाय बे स्कुलाव थाङा बेबायदिखौ जे बन्द खालामनो हायो बिसोर बेखौ नायनांगोन।